Demo. Gaw posterफोरखौ लाबाय. Hello everyone, खुलुमबाय. Welcome back to my channel. लोगोफोर दा आं थांनो ओंखारदों मोनसे दख'ना दखानाव. तारमाने आंनि बिखुमजोआनो जायो. ओमफ्राय बिथाङा माने मोनसे दख'ना दखान खुलिदों आरोना. थ' दाखालि ओपनिं सेरेमनियाव आं थांनो हायासै, एसे लोमजाना दंमोन. नाथाय दिनै सानबाय एसे टाइम दङ होननानै नायना फैनोसै. स' नोंथांमोनाबो जुदि इन्टारेस्टेड नायलांबाय थादो. ओमफ्राय मिशन रड होननाय जायगानि नामा मिशन रड आरोना बरपेटा रडनि. स' नोंथांमोना नायबाय थादो. आं जेसे हागौ देखायनो नाजागोन. थ' दोनबा थांसै. लोगोफोर बरपेटा रडनि सेन्ट मेरिज स्कुलखौ बारनानै फैबाथाय डन बस्क' आरो सेन्ट मेरिज मोननैखौबो बारनानै फैबा एसे फैनानै बे जि सजनी कान्त उच्चतर माध्यमिक बिद्यालय माने बे स्कुला दङ आरोना. ओमफ्राय बेखौ बारनानै एसे थाबायना थांबानो माने बे दखानखौ मोनगोन. थ'दो बिदिब्ला लोगोफोर सेन्ट मेरिज जाना फैबा नोंथांमोननि राइट साइडआव गोलैगोन. थ' बेनो जाबाय रत्नास कालेक्शन. ओमफ्राय बे एक्चुअलि दखान नङा, दखान बायदि नुवा, मानसिनि न'नो. थ' नोंथांमोनाबो तारमाने फैयोबा गेट सिं हाबलांनांगोन. थ' जोंबो दा माने सिङाव हाबलांनोसै. ओमफ्राय बे गेटनि खाथियावनो लिरनाय नुगोन नोंथांमोना सानि विला होननानै लिरनाय दङ आरोना. थ' बे न'नि नामा जाबाय सानि विला. स' नोंथांमोनाबो बिदिनो हाबलांबानो जाबाय जोंनि बायदि. लोगोफोर जों सफैबाय. आंनि बिखुमजोआनो जायो. ओमफ्राय बिथिं बिबनां जायो. ओमफ्राय इसोरनिनो माने खुलिदों आरो न'आवनो माने दखाना, दखान बायदि नङा. थ' थांसै दा देखायनोसै नोंथांमोननो कालेक्शनफ्रा माबायदि. थ' लोगोफोर जों नै आंनि बिजावजालि जायो. आगोलाव ब्लग जुदि नायदोंबा ओमफ्राय शिबमनि फ्रेन्डनि मामि बिथिंबो बेबो आंनि बिजावजालि जायो. ओमफ्राय जों माने दिनै फैबाय आरो बेयाव माने दख'नानि कालेक्शनफोरखौ नायनि. ओमफ्राय बे बिजावजालियानो होनदोंमोन मोजां कालेक्शन होननानै. ओमफ्राय नोंथांमोनखौबो देखायनि. मोजां ना? गाव दाखालि बायबाय. नोंबो बायबाय ना गांसे? अ दे होनबा थांसै सिङाव. थुदो लोगोफोर डाइरेक्ट हाबनायावनो जों तारमाने बिदि ब्लाउसखौ तारमाने बिदि आलायना दोननाय नुबाय आरोना. ओमफ्राय सब माने नायनाय स्टार्ट जाबाय आरो जोंना. ओमफ्राय रेडिमेड ब्लाउस. स' प्राइसफोरा रिजनेबलनो मोन्दों. 350, 300 बेलेग बेलेग रेन्जनि 600फोरनिबो दङ. डिजाइन लानानै दाम आरोना. थ' मोजाङानो कालेक्शना. ओमफ्राय बिथिं दङ दख'नाफोरा. थ' र' फार्स्टआव नोंथांमोननो जाय माने बिगोमा माने बे बुटिकनि बा दख'ना दखाननि नोंथांमोनजों सिनायथि खालामनो होनोसै आं. थ' लोगोफोर नै बिखुमजो होना बिथाङानो आंनि बिखुमजो जायो. थ' बिथांनिनो माने दखान माने न'आवनो कालेक्शनफोरखौ लाखिदों आरो. थ' माबा होनो होदो. ओमफ्राय मयना बे आंनि नां. औ दा बेबनाङानो दा देखायगोन मा दङ कालेक्शना. दा स्पेशली दख'नानि कालेक्शन्स प्लास माने मेख्ला चादरबो लाखिदों हारसाफोरनि थाखाय. एसामिस पिपल प्लास बर' ट्रेडिशनेल वेरबो लाखिदों. ओमफ्राय मेइनलि दा जोंनाव कटननि दङ सेट्स, कटन प्लास मिक्स सेट्स दङ जोंनाव. बेफोर कटननि? बेफोर कटन. बे कटन सेट्स. बेयो मिक्स सेट. मिक्स पार्ट. बेबो कटननि मिक्स जानानै दङ आरो बेहाय डिफरेन्ट कालार्सनि दङ. मोनसे बर'ना नायनोसै नामा? जाबाय मिक्स सेट्स. मिक्सनि ना? बे मिक्स सेट. मिक्स सेटआव जोंनाव दङ दा बर्थमान कालेक्शन्स बिदि दङ. पर्पल सेट मोनसे, वाइट सेट मोनसे. कालाराथ' बिराद मोजां दङ. कालेक्शना मोजां दङ. कालारा बिराद मोजां. मोजां कालार दं. बेखौ लफाय होनो ना? औ लफाय. सादोरा आरो सादोरखौ मोजां नुयो. बेफोरनि प्राइसफोरा बेसेसो जागोन? बेफोरो 3,800. 3,800. 3,800. फिक्स नामा? फिक्स एसे माबा जायो. बार्गेनिं खालामजागोन आरो डिसकाउन्ट हायो एसे आरो. मा कालार नुयो? बेबो लफाय ना? लफाय. सिम्पलावनो बिराद मोजां कालार. फास्राखौ? युनिक कालारफ्रा. बढिया. कालारा बिराद मोजां. कालेक्शन बिराद मोजां कालार. नैयो ग्रीनाव. डिप बटल ग्रीन. बेबो लफाय ना? सेम प्राइस ना? सेम प्राइस सेम. बेयो जाबाय नै फास्राया.
कटन नि दा गरमाव गाननो बिराद मोजां जागोन ओमफ्राय आं बे कालारखौ बिराद फसायदों थारमाने एसे खुलिबाय दे बखबाय माबायदि नुयो खोन्थादो कमेन्ट सेक्सनाव बबेखौ फसायदों खोन्थादो बे ब्लाउज पिस मजा समायगोन ना कैसा लग रहा है ठीक है कितना होगा इसका प्राइस इसका भी सेम ही है 18 अरे नहीं इसका 3000 3000 इसका 3000 है और ये लोगोफोर 3000 होनदों ओमफ्राय फैबाथाय डिसकाउन्ट खालामनो हागोन माने एसे बार्गेन खालामनो हागोन आरो फिक्स प्राइस नङा किन्तु मोनसे बुस्थु आं बेयाव नटिस खालामदों माने बाजाराव जेरै मेरला थायो बेयाव चुज खालामनो एसे दिगदार जायो बिदि नङा अलरेडि माने सिलेक्टेड पिस माने सब मोजां मोजां कालार माने चइसआ बिराद मोजां आंना बिबनांना तो ओंखायनो बारा माने कनफिउजन जाया आरो माने फैबानो पसन्द जाखागोन दा जोंना जेरै पसन्द जादों नै बेबो गांसे कटननिनो सेम प्राइस ना सेम प्राइस कटननि दङ जोंनाव गाबोन ब्रेकफास्ट गासैबो सेट दङ गोदान कालेक्शन ना तो लोगोफोर नोंथांमोना जुदि बरपेटा रोडनि माने जाय थायो आरो बरपेटा रोडआव नोंथांमोना मिशन रोडआव माने सेन्ट मेरि स्कुलखौ बारनानै एसे फैबानो नुगोन ओमफ्राय आंथ' माबायाव होखादों एड्रेसखौ मोनखागोन डिस्क्रिप्शनाव होखागोन कन्टेक्टबो खालामनो हागोन फैदो माबार कालेक्शनफोरा खिन्थु मोजां ओमफ्राय मा होनो मानसिफोरा फैगासिनो दं खिन्थु गासैबो खाथिनिफ्रा एकदम सोल्ड आउट जागासिनो आं दाखालिसो फैदोंमोन खेबसे बेफोर गैलानो कालेक्शना बेखौ मोजां मोनदों आं फास्राखौ फुबाय दे बे ब्लाउज पिस बे ब्लाउज पिस बे फास्रा बेबो कटन ना फास्राखौ देखायनोसै नुदों ना मोजां नुदों दा आं माने दखानखौनो बायजोबनो लुगैबाय बेखौबो मोजां नुयो बेखौबो मोजां नुयो माखौ जानोगा सब अच्छा लग रहा है ना एक जो भी दिख रहे हो एक सभी अच्छा लग रहा है यूनिक है सब वही तो एकदम कनफ्यूज जाबाय आं दख'ना गांसे बायगोन होननानै फैदोंमोन दा आं माने माखौ बायनो जादों इमान मोजां मोनबाय सफ्ट कालेक्शना पिंक कलर टू ये पिंक है वैसे पता भी नहीं चलेगा बाप रे ये तो ज़्यादा ही हो गया बिथाङा एक्चुअली उड़ीसानि ओमफ्राय बिथाङा बिराद फसायबाय आरोना दख'नाखौ आपको ऐसे पहना के देखो ऐसे कीजिए पूरा ऐसे ही लीजिए और उसका जो फासरा है वो दे दीजिए फासरा से ऐसा नहीं पहनते बट ऐसे थोड़ा आपको डेमो दे रहे हैं माबायदि नुदों बबेखौ फसायदों आंखौ कमेन्ट सेक्सनाव प्लिज खोन्थाहर बबे गांसेखौ फसायदों बेफोर सब 3000 ना कटननि 3000 आरो बाकी पाटनि दङ मिक्स पाटनिफ्रा 27 मिटार आरो थागोबा नोंथांमोना फैनानै रायलायफैदो आरो ना बेसे माने खम खालामनोबा आं बुंनो आरो बेयाव डेमो गावबा गाव फसायनायफोरखौ लाबाय माने बेखौ मोजां मोनदों आं गुबुन मोनदों फ्लावारफ्रा फिसा कालारजों मेचिं नुथारदों नोंना पुरा बे कुर्तानि माबाया ब्लाउज पिस बायदि जादों ना एकदम मैच जादों मोजां मोनदों आंनि कालारखौ बिराद मोजां मोनदों पिंक बे मिक्स पाट ना मोजां क्वालिटिया मोजां किन्तु मिक्स पाटनिया तभी पहनिए आप लोग भी ये वाला भी बहुत अच्छा है
बेसेसो ओरैनो बियो 18 18 नि 15 to 18 नि फिथोराव आरो बियो 1500 फास्रा दंखायो मिक्स पाटानो माने एसे बेलेग आरो खम रेन्जनि आरो खम रेन्जनि आरो बियो गाज्रि नङा मोजाङानो बेयाव कालार दंबायो माने मोनथामसो कालार दंबायो आं बे कटनखौसो आं दा कनफिउज जाबाय मिक्स पाट लानो ना कटन लानो ना लफाय लानो जिमान माने नुबाय दासिम गासैखौबो फसायदों दा आं इमान कनफिउज जाबाय माखौ लानो कटननिखौ लानो ना लफायखौ लानो बेबो मोनसे खमनि बेबो एसे खमनि बेखौ मोजां मोनदों नै बे गांसेयाबो ब्लु आरो पिंकआथ' आंनि फेभरेट ब्लुआथ' दंखायो एसे खमनि 15 होनदों ना लोगोफोर मिक्स पाटानो बेयो एसे खमनि ओमफ्राय 15 होनदों ना 15 ओमफ्राय दख'नाखौ नायनि देखायसै दख'नायाबो मोजां गाज्रि नङा 15 लफाय ना लक्ष्मी लानाया लफाय मोजां माने कालारफोरा सब इउनिक नोंना बे ब्लाउज माने ब्लू कालारनि कुर्ताजों जा मेचिं जादों माबायदि गानो बेखौबो डेमो लक्ष्मी डेमो होदो आप लोग देख लीजिए कैसे पहनते हैं लक्ष्मी डेमो दे रहा है हाउ टू वेयर अ दोखना लोगोफोर बेखिनियावनो आं आरो मोनसे खोथा होनोसै थारमाने खालि पाटनिल' नङा दख'नाफोरा माथानिबो दङ थारमाने दिनै समनि आंखालखाय दिनै खालि पाटनि आरो लफाय बे स्पेशल कालेक्सनफोरखौनो देखायबाय आरो आं नोंथांमोननो ओमफ्राय मालाबा जुदि नोंथांमोना लुगैदोंबा आंखौ कमेन्ट सेक्सनाव खोन्था फास्राफोरबो दङ इन्दिनिबो दङ थ' स्पेशलि बेनि थाखायबो आं ब्लग बानायना होगोन नोंथांमोना जुदि नायनो लुगैदोंबा मा मा कालेक्सन दङ आं बेखौबो बानायगोन स' प्लिज कमेन्ट सेक्सनाव खोन्थादो थ' दिनै खालि स्पेशलि थारमाने बे गोदान माने लफायनि ओमफ्राय पाटनिखौल' देखायनाय जाबाय ओमफ्राय गाहायाव माथानिबो दङ दाम खमनिबो दख'नाफोर दङ स' मालाबा जुदि सोलाबोबा आं बानायगोन स' नोंथांमोना जुदि रिक्वेस्ट खालामो आं डेफिनेटलि थाबैनो बानायनो नाजागोन आरो ब्लाउज बायनांला नोङो बेखौनो हागोन कुर्ताखौ थोड़ा बहुत अच्छा लग रहा है पूरा मोजां मोनदों बरिया बाजैया गानबाय दख'ना लोगोफोर आं गानबाय माबायदि नुदों आं बेखौ माने बिराद फसायबाय नोंथांमोना कमेन्ट खालामदो माबायदि नुखो आं बेखौ लानोसै आरो माने बहुत कनफिउज जादों अब्लाबो थारमाने मेगनाव आटकिना थाबाय आंना कालारा लाइट बिराद समायना बयबो थारमाने आंखौ बेखौ ला होनबाय नालाय आंबो फसायखाबाय दा नोंथांमोना कमेन्ट खालामनानै होनदो मोजां नुदों बाजै लानो लाजागोन ब्लाउज कालार मोजां नुदों बे लोगोफोर आं बे गांसेखौ आरो बे गांसेखौ माने बिराद कनफिउज बबेखौ लानो दा दिनै आं बुकिं खालामनो थांसै बे गांसेखौ आं लानोसै मोननै कालार दङ पेरट कालार ग्रीन आरो ब्लू ग्रीनबो बायदि जायो आरो 12 कालार ग्रीनबो जायो बेखौ मोजां नुदों बाजै फास्राया मोजां नुदों थ' लोगोफोर आं बारा नायनो हाला आरो नोंथांमोना फैनानै नायफैदो आरो कालेक्सन आरो गोदान लांबाय थागोन स' आं कन्टेक्ट नाम्बार गासैखौबो आंनि डिसक्रिपसन बक्सआव होखागोन नोंथांमोना प्लिज चेक खालामबानो जाबाय आरो कन्टेक्ट खालामबानो जाबाय गोदान कालेक्सननि थाखाय ओमफ्राय वाट्सएपआव फेसबुक पेजबो दं ना खालामनो लासैनो खालामोन गोदान नालाय दखाना माने स्टकआ थानोनो मोना अलरेडि सोल्ड आउट जायो माने कालेक्सनफ्रा इमान मोजां स' दिनै जेरै आं ओरैनो नायनो फैदोंमोन आं फसायखाबाय लांखानोसैनो बिदिनो जाबाय आरो स' लेट खालामनाङा थाब फै कन्टेक्ट खालामनानै फै ओके बिथांमोना जुदि जोंनि कालेक्सनखौ मोजां मोनदों कन्टेक्ट खालामबानो जाबाय जोंनि स्ट'रनि नामा जाबाय रत्नास कालेक्सन मिशन र'डआव बेहाय फैबानो जाबाय कन्टेक्ट नाम्बार होखानाय थागोन आरो जुदि माबाफोर कालेक्सन्स नांगौ जायो जोंखौ खोन्थाबा जों लाबोनानै होफैगोन आरो
ओमफ्राय आंजों फैनाय लोगोआ बिराद फसायबाय आरो बे गांसे दख'नाखौ ओमफ्राय गाव माने गाननो लुगैबाय खेबसे ओमफ्राय ओरैनो गानहोनानै नायबाय थ' मोजां मोनदों आरोना जोंनि दख'नाखौ मालाय हारिनि मानसिफ्राबो फसायनायनि थाखाय ओमफ्राय गाननो लुगैनायनि थाखाय लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेनोसै ओमफ्राय आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर मोजां मोनदोंबा अन्नानै भिडिअखौ लाइक खालामदो कमेन्ट खालामदो लोगोसे साबस्क्राइब खालामदो आंनि चेनेलखौ खालामथ'वाखैबा लोगो मोनफिनसै नोंथांमोनखौ नेक्स्ट ब्लगाव टिल देन टेक केयार बाय बाय